खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। एबसुनि आफादगिरिनि सायाव बनसुआ आरजाथावै बाथ्रा बुंनायनि सायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि गोख्रों फिनजाथाय। माने हाग्रामा महिलारिया 2018 आव जुदि आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंदोंब्ला दिपेन बर' सार बिथाङाबो माने क्राइटेरिया गैया सरकारहा जेबो पलिसि गैया होनना बुंदों होननानै बेफोर बाथ्राफोरखौ लाबोदों किन्तु बियो कमप्लिटलि बेसलेस। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबथा सनाथि फालिथाय खुंफुंनो दिनै लाइखुन्थिया गायसनबाय। मसलपुराव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आबादारिफोरनो पनिर, साना बानायग्रा मेसिन आरो गांसो हाग्रा मेसिनखौ राननानै होदों। क'क्राझारनि सालाखाथि जलफाइगुरि गामिनि खनकलाल वारिया थांनाय 3 डिसेम्बरनिफ्रायनो गोमानानै दं। उदालगुरि जिल्लायाव दिनै खेबसेनो 300 जरा हौवा हिन्जावनि गोथार जुलिखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। 62थि बोसोरारि बरपेटा रड बाथौ खेराइ फुजा फालिथाय फोरबोखौ बरपेटा रडनि अमा बाजारनि खेराइ थिलियाव खुंफुंदों। मन्त्रि इउजि ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरनि जिल्ला लाइब्रेरियाव फरायसालिफोरनो सिलिं फेन राननानै होदों। बिद्यान्जलि आसनिनि सिङाव गोबां फरायसालिफोराव बायदिसिना मुवाफोर जि डनेसन CSR बा कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटिनि आन्दाराव होनाय जादों बेखौ राननाय जादों। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारिया गावनि देबोरगाव बियाबावबो जेबो खामानि मावाखै। किन्तु देबोरगावनि रायजोफोरनि भट लाखांनानै बिथाङा देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय, खिदला जोबथारबाय, मुगैथारबाय। गुन गोनां फरायसाफोरनो गाबोन चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव स्कुटिखौ राननानै होगोन। बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ बायदियै गुजरातआव BJP आरो हिमाचल प्रदेशआव कंग्रेस दलनि सरकार। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।